खोलबारा सोलेरखौ आंनि बिनिफोर जेबोला सिउ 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 बारनाय खोलो खोलो बारा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाजोबनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे सिम्पोल फिसा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने जोंहा दुब्लियाव बेसर फोदो नालाय आङो खेबसेबो नायहैनाय जायाखै, बिबार बारजोबलायबाय। ओमफ्राय बेखौनो एसे नायहैथ'थ' एसे सर्ट भिडिअ बानायबोनो नागिरदों आङो। ओमफ्राय एसे ब्लगबो लालांसै आरोना, बेखौनो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै ओमफ्राय एसे देलायखाबायबो आङो सर्ट भिडिअ बानायनो थाखाय। ओमफ्राय दायो थांबाय थानोसै। वाव, नै जेरैबो बेसर जोंनिथिंजाय। बेथ' जोंहानि नङा बेसरा, हनै बैफोरथिबो बेसर गोजा आरोना। जोंहानियाबो बुरजा साबानो बेसरालाय। खै बिगासो जागोनथाय। नै जोंहानि बेसर थिलिया बेनो लोगोफोर। ओमफ्राय दा बेसरा आयौ हाबाब गसाय, बार फुनाय समाव जोङो मोनफायासै, एसे बार फुनाय टाइमा बारग'लांबाय। नै माइ फिथाइसो जाबाय आरोना। नै बारा मोजां नुनाय नंला, बारा मोजां नुला। नै दाखालि साननैसोनो फैनो होननानै सानदोंमोन। आयौ माना मुनिया नायलाय हनै आयाव गिदिरथार। हा हनै आयौ है आं दा फुदा लांगोनलै लासाव बेखिनिखौ दख्लासेबाबो जानो आन्था। बारि गेजेराव मोनफैबाय। नैबेयावहाय मैगं दङ, लाफा, दुन्दिया, लाफा नङामोन, माबा लाइ, दुन्दिया, ओमफ्राय बुथुवा बायदिसिना माबा माबि। ओमफ्रायो बेसर आइथिंनिया बारा रागथ'वाखै आरोना, गोरलै मोजाङैनो दङ। हनै बिबारा गावलाबनो समायना रमायना। नै दुन्दियाफोराबो ग्लब नै मोथंगा आरामनो। ओमफ्राय दा आंहा बेफोरावनो एसे सर्ट भिडिअ लालांसै। आंथ' बेबायदि हुदाया दंखायो, दैज्लां समावबो माइ सोमबाथाय भिडिअ लाफायो। ओमफ्राय आरो माइ मोनहांनाय समावबो भिडिअ लाफायो, इदिनो बायदिसिना आरोना। माइ खोथिया फोनाय समावबो भिडिअ लाफायो। ओमफ्राय दा जोंहा बेसर फोनाया, बेसराबो बिबार बारनायखाय भिडिअ लानो गोसो जालायबाय आरोना। माबाना बेसरा आंखौ रागा जोंगोन ना, माइनि समावबा माइखौल' भिडिअ लाफायनानै जोंखौ भिडिअ लाफायाखै होननानै रागा जोंनो हागौ ना न' लोगोफोर। बिनिखायनो बेसर थिलियावबो एसे भिडिअ लालांसै आरोना दिनै। मोसानो लुगैदों आङो बिबारखौ नुनानै, खिन्थु जेबो रिहार्सलबो गैया, सोलोंनायबो गैया। दाखालि साननैसोसो मोसा बिराद मोजां मोनदोंमोन आं गोसोफोरखौनो, एकदम देहाफोरा राफोद मोनथारो आरोना मोसाबाय थाबाथाय। ओमफ्राय दिनैबो दुब्लि बारियाव एसे मोसालांना देहाखौ राफोद खालामना लांनि र'। मथु दे आंनो गित नागिरलाय, आं मोसानि। बहा मोसागोन दा? नै एकदम जायगाफोरानो दा मैगं थिलियाव मोसाना लाबाबो जोंहा आइजोंसो रायजाबायनो हागौ। साल्ला बे जोंहानि बिहामजोआ मैगं थिलियाव मोसाहैनानै मैगंखौनो गाफ्लेजोबनानै गारबोदों होननानै रायजाबाथाय सेस। आंखौ मानसिफोरा सोरबा ओरैबायदि बुङो आरोना, आंथ' बिराद उन्दैनिफ्रायनो जि मोसाबाय थायो, इदिनो फांसन जानला मानला मोसालाबायबाय थायो। ओमफ्राय दासिमबो आङो बुरै जानानैबो मोसाबाय थायोना, मोसानोनो अहायि बायदि। मालायनि हाबाफोरावबो एकदम मोसालाबायखायो, बेलेग गामिफोरावबाबो। ओमफ्राय सोरबा बुङो आरो, बे गथिया मोसाबाबो अहायादां मायादां, इदि माबा जालायनानै हाबा जालायनानै मानानो, बेफोरबायदि सोरबा बुङो आरोना। खिन्थु बुंबाबाबो आंना दसेल'सो नाङो मोदोमावनो। आयौहाय आं मोसास्रालाहाय होननानै जालायलायो। ओमफ्राय उनावहाय मोजां मेथाइ दामनाय खोनाबानो आयु बिखायानो ख्लाब जाखायो आरो। माहाय साहाय लोमजाबायदोबा आङो मोसानो मोनबानो देहाफोरानो स्रां मोनस्रायो। खिन्थु आं मोसानायखौबा गारनो हानाय नङाहाय थैजासिम। खामजानायफोरखौ बोथिनै खमायनो हागोनबाबो मोसानायखौबाथाय गारनो हानाय नङा आरोना। बाराथ' मोसानो रोङा रोंनाया, अब्लाबो एसे एनैखौ रोंनानैब्लाबो बिराद मोजां मोनो आङो मोसानानै गोसोखौ। बिनिखायनो मोसानायखौ गारनो हाया आङो न' मुथु। ओं होन मोजां बुं।
मोजां बु 100% मोजां बु औ 100% Ey! Một trang cái đấy video là skin đó. Đây là anh camera hôm nào rồi. Anjiya मोसानो होननानै ने एकदम बिबारबो लाना फैखालायथारदों बिबाराबो बेसर बिबारजों एखेनो दाखालि बायनायमोन माबायावहाय आबसुनि मिटिं जानायाव बैयाव मोसानायाव लानो थाखाय ओमफ्राय खेबसे लानायावनो नै एकदम जला जोब्बाय नै दाबो गोलैगासिनो एम्मा टेम्परारि बेसां लानायथाय फुटु याव थाथ'दो बेसां लानायले सौखैलायलै नोंसो बायदोंमोन आहालाय बैसागोनिबो जाखासिगोन होननानै सानदोंमोन आरो बिबारखौ itu lunch deh satu beri madi, macam mana nak? Rohai jatuh akai, masa ni apa masa kan dia lais sudah. Ini, kesenani masa terjangan. Muda mah di kar berdua nih lagi per dol. Mati karena kamu jangan nuase. Ese mosabai hai लोगोफोर बेसर बिबारखौ एसे मा होनो मोजां नुनानै मोसानो लुगैनानै एसे मोसाबाय बै खाथि खालाथि सोरबा माना मुनिबो खादों सोरबा मोसौफोरबो लांफायदों ओमफ्रायो आंथ' इदि बोसोरे दुब्लिफोराव बायदिसिना मोजां बुस्थु नुबा मोसाफैबाय थाखायो नालाय ओमफ्राय सानबाय बायदि खोमा हनै जालायबाय बेस्रानि शुटिंआ होननानै सानबाय बायदि खोमा माने मोजां मोनो आरोना आङो बेबायदिनो रंजा बाजा थानो दुखुआलाय बयनावबो दंखायो न' लोगोफोर दुखु दं होननानै दुखुफोरखौ सानलाबाय थाबा जाया बिनिखायनो रंजा बाजा थानो सोलोंनांगौ बोथोरजों समजों लोगोसे सोलाय सोल' जालांबाय थायो ओमफ्राय आहा दुब्लियाव रंजाफैबाय आरोना एसे नों माखौबा बुंगोन ओमफ्राय मोसानायाबो जानला मानलाखा ओरैनो एकदम ओमफ्रायथ' सानाबो हाबनोसै हनै ओमफ्राय दायो जोङो थांसै आरोना ओमफ्रायथ' बेसराथ' जोंहानि गोजा जोंहाथ' बेसर फुनो बिराद हाजिराफोर नांगोन सोरबाफोर खाथि खालानिफोरा हाजिरा जोंहानाव बेसर फुफायनोबा फुफायनो हागोन आङो ब्लग भिडिअ बानायगोन दे माखौ बुंबाबो जेबो फट' साफाय जानोसै नै जोंना केमेरामेन नैयो दा मुतु भिडिअ केमेरामेन नोंनो जाबाय आंनि डाइरेक्टर गोदान एक्टर सायख'बाय आङो नोंखौ एलबामनि गोदान एक्टर दोंगोम दागोम खाम दामना हो फाय थांसै मोनाबाय फट' मोनसे साफायलांखो हाय फट' लाला आंबा फै नङा फै आं स्टेटास मोजां बिनिफ्रायनो केपचार खालामनांगोन
ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर जोङो दुब्लिबारियाव फैदोंमोन ओमफ्राय बेसर बिबारखौ नुनानै अनजिया एसे मोसानो लुगैबाय ओमफ्राय एसे मोसाबाय ओमफ्राय दायो सानाबो हाबबाय माने हाबथारनोसै आरो ओमफ्राय दायो जोंनाबो भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो कमेन्टबो खालामनानै हो आरो है शेयार खालामाबाबो जायो जिखिजाया लाइकखौदो कमेन्टखौदो खालामथारबानो आं बिराद मोजां मोनो आरोना बाय बाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं दहाय फैनायाव बैयावहाय जि मोजां मोजां मानामुनि नुबोदोंमोन ओमफ्राय मानामुनिखौ खालांगोन दा मोनायाव एवना जागोन होननायमोन गैया जायासै माथो खालामबावनो टाइमफोरानो थोस्लाबासै नालाय थांसै ओमफ्राय है माथो फट' आयुहाय हाबाब गसाय जाहा बेसरल' फोआखैमोन देमसिबो फोदोंमोन ओमफ्रायथ' आं देमसियाव खनसेबो मोसायासै नायलाय मुखु बे देमसिया आंखौ रागा जोङा ना देमसिया आंखौ रागा जोङा आंखौ रागा जोंसिगोन नामाथाय सरिहाय देमसि नोंखौ खोन्था मालाबा फैनानै मोजां भिडिअ लाफायसिगोन नङा मुथु खानायखौ खेवना होदो आं लाला लाखिनोसै क्लिपसो नैहाय लोगोफोर बेसर बारियाव मोसाहैना लानानै अबस्था खाराब बिसार थिगसेसो जाजोब्बाय आं आथिङाव मानखावगासिनो खुरखावगासिनो आङो ओमफ्रायो गाव हारसिंबो हुनानै लागनो हालायलायलांला मुथुखौसो एसे हेल्प लादों नै खाथाराखैलै बे खाथाराखै आं सेन्देल गानलांफादोंमोन ओमफ्राय सेन्देल गाननानै आं मोसानो नागिरनायाव बे मुथानो है सेन्देल गानना मोसानाङा होननानै बुंबाय आइदि इमान गोरा हमोलै सायो बायलांगोन आथिङा आरो आथिङाबो गावब्रजोबनायसोनो ओमफ्राय सेन्देल गाननानै मोसानाङा होननायखाय आंबो सेन्देल खुयै खुयै मोसाबाय मस्ला मोनबाय हामदों अनजि हामदों आरो मोसाबाव आयो बुरै मानसि नालाय आथिङाबो गावब्रजोबनायखा जायोहाय बे अनजिनिया जाबजुबबाबो ना मुथु बुरै मानसि नालाय बिदिनोसै माथो खालामनो